मैगं फालांगिनि जे जाथाय बेनिख्रुइबो माने गिख्रंथावसिन बियो खाख्रब खासि माने खुन्थिया दोलायनानै बुनाय इटु आमार बेंगली सम्प्रदायर পৰা হ'ব লাগে इटु आमी आवेदन কৰিছো ইতিমধ্যে আমি শুনা পাইছো আমাৰ গোসাইগাঁও আৰক্ষীয়ে 6 জনক আটক কৰিছে আৰু আমি শুনা মতে ইয়াতে 12 ৰ পৰা 15 জন মানুহ আহিছিল গুণ্ডা বাহিনী তো তাৰে ভিতৰত 6 জনক আটক কৰিছে আৰু বাকি যিবিলাক মানুহ আছে হিয়তক অতি পলম কমে ইটু আটক কৰি হিয়তক কৰায়ত্ব কৰিব লাগে কঠোৰতম আৰু হিয়তক শাস্তিও দিব লাগে खुलुमबाय बयखौबो हेलो एसपी ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो माबे मोनसे टपिकखौ सावरायनो नोंथांमोनजों आं सानगासिनो माने ओरैबायदि गोबां बायदिसिना आपडेट्स होनो गोनां दङ आच्चा जियानो हक मोनसे इन्टारेस्टिं फैक्ट नोंथांमोनजों शेयार खालामनो थांगासिनो दं नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय गसाइगावआव जितु घटना जालांनाय नैबेनि सोमोन्दैनो नैबे भिडिअआ दिनै जागोन आरो बेवहाय मोनसे इम्पर्टेन्ट खोथा आं शेयार खालामनो गोनाङा नैबेनो जे इमिडिएट एक्शन लाबाय नङा होमबा राजु नार्जारी इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि बिथाङा फैनानैहाय पाब्लिक रेसपन्सखौ लायो नाजावो बिथांमोननो लिखित माबा लाइजाम लिरनायखौहाय बियो जोबोद मोजां पाब्लिकनि डिमान्डआव थाबैनो एक्शन लानो थांगासिनो दङ बेवहाय मोनसे नुथायखौ नोंथांमोना नोजोर होदोंना सासे फालांगि थिगानो दं गोरिब गुन्द्रा मावनानै जादों गावनि जीवन जीबिकाखौ सालायलांनो थाखाय गुबुन हारिनिबो फारसेथिं दा नोजोर होनो गोनां बाथ्राया नैबेसो जे टाउन प्लानिंनि जितु चेयारमेन बा बै जायफोर व्यक्तिफोरा बिदि खालामदोंमोन घटनायावहाय जे घटना जालांबाय बेथ' इउपिपिएलनिफ्राय सिदायैनो सायख'जानाय बेथ' रोखा जाबाय दा चेयारमेनाबो गावसिनिनो दा खोथाया मा जाखो अल आसाम बेंगली फेडारेशन छात्र संगठन ना मा बेबायदि बिनिफ्रायहाय मा खौरां होदों जे थाबैनो जितु घटना जाबाय बेनि फारसे एक्सनखौथ' लाखानांगोनानोखा लोगोसेनो दानाबा चेयारमेन जाय गोदान फाथिगोन बे बेंगलिनिफ्राय जानांगौ आरो दा खोथाया नायदो जोंनाव जोंनि बिटिसि दङ होननानै जोङो बयबो मिथियो जों गौरब खालामो ना जोंनाव जोंनि खुंथाय गोहोआव जोंनिनो सासे दंहैयो सिएम पदआव दङ आरो गोबां इएमफोर दङ जोंनि आफादफोर दं संगठनफोर दं ना दा रेसपन्सआसो ओरैबायदि विदिन 24 आवार्सनि गेजेराव जि मोनसे क्विक रेसपन्स होदों दिनै बै बेंगली जायबा मैगं फानग्रा व्यक्तिनि सोलाय जुदि सासे नाफामा बेयाव जनानै बेफोरबायदि जाथायखौ फेस टु फेस जानायमोनब्ला बेनि रिजाल्टआ माबायदि जागौमोन रायजोफोर एसे इमेजिन खालाम दिनै सासे बेंगली व्यक्तिया मैगं फालांगिया बेबायदि जाथायजों मोगा मोगि जानानै दिनै बिथाङा न्याय मोनसिगोन आरो बिथांनि सोलाय दिनै फुरा मोनसे जनगोष्ठियानो दिनै बेनि क्रेडिटखौ लानो थांगासिनो दं दिनै बिथांमोना चेयारमेनखौनो डिमान्ड खालामो जाथारनांगोन होननानै बुंदों आरो लोगोसेनो जाय जाथायाव लोब्बा दंमोन बिथांमोना एरेस्ट असि सार बायदिसिनानो माने इनफरमेसन होबाय होननानै बिथाङा फोरमायो बे जागोनबो 2025नि बारहावा सोलिगासिनो दं आं सानो बे जागोनबो दा मोनसे खोथा गोसोआव दंना क'क्राझारनि माबा मोनसे जायगामोन आंनि भिडिअ दङ आं लिंकखौ होना दोनगोन मरेल पुलिसिं खालामनाय जादोंमोन ना सासे M.Bathaनि सोरबा बिदा गेदेर नामा बेबायदि बिथांखौहाय खाख्रबनानै खुन्थिया दोलायनानै खानानै पाब्लिकनि गेजेराव ओरैबायदि बुयो बेनि सोमोन्दै गोबां सावरायनायबो जायो नाथाय खोनानोबो मोन्दोंमोन जे बियो अरुप कुमार देनि सोरबा व्यक्तिमोन मानसि बिथांजों थाफाग्रा बा बिथांनि मानसि होननानैबो मोनथिदोंमोन दा बेवहाय मा रेसपन्स मोनखो साननैसो भिडिअसफोराव जों नुबाय निउसाव नुबाय मरेल पुलिसिं जादों होननानै सानैसोआ बाइट हरबाय नाथाय बेनि फारसे एक्सन लादोंना जाथाया आं बेखौ माने रिलेट खालामदों मानोना बे एखे दिनै बेंगली सासे मैगं बेफारिया बेबायदि जाथायजों मोगा मोगि जादों बै इन्सिडेन्टआवहाय जेनेबा जोंनि नाफामफोरनि सोरबाया बे दायखौ मावबाय बेनि सिगां जितु M.Bathaनि बिदा गेदेर बै मरेल पुलिसिं मोसौ लांनायावहाय मोसौ सिखाव होननानैहाय माने बेबायदि खाख्रबनानै सानैसो बेंगलिनिफ्राय बेखौ अरुप कुमार देनि मानसि नामा होननानै बिथांमोना बेखौ बुदोंमोन खाख्रब खासि बुदोंमोन अब्ला दिनै बे मा जायैखो एक्सचेन्ज खालामनानै नायबायदि रिजाल्टखौ नायदो होमबा बै समाव सासे दैदेनगिरिनिनो न'खरनिनो जेनेबा बिदा गेदेर
अयथासार खालामजायो बे मैगं फालांगिनि जे जाथाय बेनिख्रुइबो माने गिख्रंथावसिन बियो लासिं सिंसिन आरो खाख्रब खासि माने खुन्थिया दोलायनानै बुनाय बे जाथाय दा बेनो दा बिथांमोना मा खालामदों चेयारमेनखौनो सोलायनो होनानै दा दाबि दैखांबाय आरो आं सानो बियो फुलफिलबो जागोन माने खालामनानैबो होगोन स' बेबायदि बेनिफ्राय आरो मोनसे इन्सिडेन्ट थांबावदों नोंथांमोना हयथ' सोरबाया नुबाय सोरबाया नुवाखै जानांगौ टल गेटआव बाथौ सिबियारि जोंनि बिथांमोनखौहाय सानैसो बिहारि माने टल गेटआव बायदिसिना गाज्रि आखु खालामो गुन्डागिरि दिन्थिनानैहाय बायदिसिना माने बेबायदि जायो आरो जाथाय मोनसे दा बेवहाय मिडियानि गेजेरजों दा खावलायहरदों जाय बे इन्सिडेन्टआवहाय दंमोन बेनि फारसे एक्सन लागोन नामा लानाय नङा बेनि फारसे खुनु एक्सन जानाय नङा बेनि फारसे सावरायनायानो जानाय नङा बायदि मोनगासिनो आं आচ্ছা जियानो हक थ' बेफोरबायदि मेरला दङ माने दिनै जोंनि जिथु पलिटिकेल पावारनि मोन्थाय लुबैनाया दिनै बबे दिगजों थांगासिनो दं दिनै जोङो जोंनिखौ कमप्रमाइसनि गेजेरजों सिरि दलद फज'नानै दिनै जोङो खुंथाय गोहोखौ गुबुननि थाखायल' लाबोदोंमोन नामा बयबो समानै आं बुङाखै जे माथ्र जोंल' मोननांगौ नाथाय जोंनि काउन्सिल जिहेतु जों बयबो बेवहाय जयै थालायनो नागिरदों अब्ला जों बयखौबो समानै नायनांगोन बेबो सैथो खिन्थु जोंनिया उनाव जागोन र' होनानै नेवसिनानै दोनथ'नाया बा फज'थ'नाया बे जोबोद मोनसे दुखुनांथाव सरासनस्रायै बुंनो थाङोब्ला दिनै जोङो एसे एनै थांनानै दङब्ला बे जोंनि भारतनि संबिधानजों मर्यादा मोननाय बिटिसि जितु बेवहाय जोंनि माखासे 6 सिडिउलनि पावार्स दङ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक 6 सिडिउलनि जिखिनि संबिधाननि थ्रुयै जों मोननाय नैबेजोंसो जोङो किबाके थांनानै दङ बुंनो थाङोब्ला दिनै दैदेनगिरिफोरा जायखिजायानो जाया मानो नाथाय जोङो थांनानै दं माथ्र होननानै बुङोब्ला बे संबिधानजों मर्यादा मोननाय जोंनि 6 सिडिउलनि थाखाय नङाब्ला जों माब्लाबानो थेर बेथेर जालांजोबसिगौ जोंनि बर' हिसाबै जों अस्तित्वआनो गैयै जासिगौ दिनै बेवहाय जिथु जाथाय जादों बेवहाय मा बाथ्रा खोनानो मोनखो गुलि गावनानै धमकि होफैयो बायदिसिना उग्रपन्थी दङमोन बायदिसिना बेफोर बाथ्राया सिखांदों आगर दिन नाय दै होनना बुंलायनाय बाथ्रा सिखांदों जुगा सोलायबाय होनना बाथ्रा सिखांदों रावनिबो दम सोलिया होनना बाथ्रा सिखांदों अब्ला सानना नायदो बिथांमोननि रावा बेसेबां गोखा नायदो गुबुना जोंनि फारसे मा नोजोरजों नायो नाथाय जोङो दिनै गावजों गावनो जोंनि नोजोरा थिग नङा जोंनि फारसेबा जोंनिया माने ओरैबायदि आं मैयाबो अलरेडि मोनसे भिडिअ होखाबाय ना मोसा मुफुर बायदि जोंनिया सैमाजों मावजिजों नेरलायलायनाय बेबायदि जोंनि गावजों गावबा नाथाय गुबुनजोंबा बे एखे बाथ्रायानो दाउसा मावरिया जानानै थानांगौ जोंनि दा पलिटिक्सनि बिथिङाव बुंनो थांगोन आं नैबे भिडिअ बुंथ'ला मोनसे भिडिअ लाबावगोन आं बेवहाय 2025नि फुरा फुल पिक्चारखौ नोंथांमोन आं दिनै होनो थांगासिनो दं नैबे नेक्स्ट भिडिअ स' लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय